गिबियावनो आंनि अननाय आरो खुलुमनायखौ फोरबो जिसुनि मुङै नोंथांमोन साफ्रोमनिसिम बावहरग्रोनाय थाबाय। आं नोंथांमोनखौ मिथिहोनाय बायदि आंनि देहाया मोजां नङा, थेवब्लाबो आङो जिराय जिरायहै मेंग्लिनाय मोननायखाय दिनै बे सुंद' मेसेजखौ आं नोंथांमोननि गेजेराव लाबोदों। जेब्ला आङो दिनै फुङाव बाइबेल सिरि फरायदोंमोन, आं मोनसे मोजां बाइबेल सिरि आङो फरायनानै मोननो हादों आरो बे बाइबेल सिरिनि गेजेरजोंनो आङो फंनै दिनै नोंथांमोनखौ थुलुंगा होनो थाखाय आङो आखायाव लादों। आङो बे बाइबेल सिरिखौ फरायनो गालातिया 6:2 आरो 10 सिरिखौ आं फरायनो। बेवहाय बेबायदि लिरदों, गावजों गाव हेफाजाब होज्लाय, बेबादि मावनायजों नोंसोरो ख्रिस्ट'नि आयेनखौ फालिनाय जागोन। आरो 10 सिरियाव बेबायदि लिरदों, बेनिखायनो जेसे खाबु मोनो एसे जोङो साफ्रोमनिबो गाहामखौ मावनि, फोथायनायाव नखरसेनि थाखाय रासिनहै गाहामखौ मावनि। आङो दिनै बे बाथ्राफोरखौ मोनथिदोंब्लाबो मोनथियै बायदि जानानै दङमोन। बेनिखायनो आङो दिनै सिरि मोनखांनाय बायदि जानानै आङो नोंथांमोननि गेजेराव बेखौ आङो थुलुंगा होनो थाखाय आङो गसंदों। दिनै जोङो खोनानो मोनबाय, सासेया सासेखौ हेफाजाब होज्लाय, बेबायदि मावनायजों इसोरनि आयेनखौ फालिनाय जायो होननानै। अब्ला दिनै जोङो बे बाइबेलनि गेजेरजों, बे बोसोननि गेजेरजों जोङो इसोरनि इच्छाखौ जोङो रोखायै नुनो मोनदों जे जोङो सासेया सासेखौ हेफाजाब खालामज्लायोब्ला जोङो इसोरनि आयेनखौ फालिनाय जायो होननानै। आरो बेयावहाय जोङो बेबायदि मावनायजों सोरनिबा जिउआव रंजानाय आरो गोजोननायखौ जुदि जोङो लाबोनो हायोब्ला इसोरा बेयावहाय जोंनि सायाव जोबोद गोजोनगोन आरो बिनि आशीर्बादखौ बियो जोंनि जिउआव लुफ्लायगोन आरो बियो जोंखौ गावनि गोथां हांखौ होनानै फोथांनानै लाखिनायनि जाहोनानो जाहैदों बेनो, जोङो सासेया गुबुन सासेजों अनज्लायनांगौ, हेफाजाब होज्लायनांगौ। आरो बिनिखायनो 10 सिरियाव ओरैबायदि बुंबावदों, नोंसोरो जेसे हायो एसेबां मोजांखौ मावनो थाखाय खाबु ला होननानै। दिनै जोङो मानसि जानायखाय गोबां समाव जोङो हेफाजाब खालामनो हानाय समावबो जोङो बे हेफाजाबनिफ्राय जोङो एरखेनानै थायो आरो गोबां समाव जोङो हेफाजाब खालामनो इच्छा जाब्लाबो जोङो हेफाजाब खालामनो हाया। नाथाय जोङो दिनै इसोरनि बोसोनखौ लानानै, बिनि आयेनखौ लानानै जोङो सासेया सासेखौ हेफाजाब खालामथारनांगौ आरो जोङो दिनै बेबायदि खाबुखौ नागिरनांसिगोन। जोङो थांनाय समफोरनि बायदि बे हेफाजाबनिफ्राय जोङो गुबुनखौ हेफाजाब होनो गारनानै जोङो एरखेयालासेनो जोङो बे खाबुखौ दिनै नागिरनांसिगोन। जोंनि हेफाजाब होनायनि गेजेरजों, जोंनि अननायनि गेजेरजों सोरनिबा जिउआव रंजानाय आरो गोजोननाया जुदि फैयोब्ला इसोरा बेयावहाय जोबोद रंजागोन आरो बिनि मुङा मान मर्यादाजों बेबायदि बाख्नाय जागोन। बेनिखायनो जोङो दिनै बे खाबुखौ नागिरनांगौ। जोङो सोरांनाय लोगो लोगो जोङो इसोरनियाव बे बोरखौ बिनानै लानांगोन जे आंनि गेजेरजों आङो सोरखौबा हेफाजाब होनो हागोन नामा, आंनि मावनायजों आङो सोरखौबा गोजोन होनो हागोन नामा, आंनि साननायजों सोरनिबा जिउआव हेफाजाब जागोन नामा। जोङो दिनै सोरांनाय लोगो लोगो इसोरनियाव बेबायदि जोङो बिनानै लानांगोन, आफा आंनो बेबायदि खाबुखौ हो, आङो जाहाथे नोंनि थिननाय बायदि, नोंनि इच्छा बायदि आङो गुबुनखौ हेफाजाब होनो थाखाय नोङो आंनो बे खाबुखौ हो होननानै। दिनै गोनांथि नङा जे जोङो सासेया सासेखौ हेफाजाब खालामनो थाखाय जोङो असे बिदा फंबाय बा असे बिब' बिनानाव, बिमा सासेनिल' फिसा जानांगौ, बेबायदि नङा। दिनै जिसु ख्रिस्ट'आ बे बुहुमाव फैनानै, बे बुहुमाव सोरजिजानाय
साफ्रोम सुबुंखौ गावनि फिसा होननानै मुंख'दों। दिनै जुदि जिसु ख्रिस्ट'आ साफ्रोम सुबुं माहारिखौ गावनि फिसा होननानै मुंख'नो हादोंब्ला जोङो साननांगोन बुहुमाव थानाय साफ्रोम सुबुङा जोंनि बिदा फंबाय, बिब' बिनानाव। बेबायदि जोङो आंगो साननायखौ लानानै, आंगो अननायखौ लानानै जोङो मोजां खामानिखौ मावनो थाखाय, जोङो सोरखौबा हेफाजाब होनो थाखाय जोङो बेबायदि खाबुखौ नागिरग्रा जानांगोन। आङो दिनै गावखौनो आङो सिरि मोनखांदों। दा आंबो गुबुनखौ हेफाजाब खालामनो थाखाय आंबो गसंगोन दिनैनिफ्राय। थाखा फैसाजों हाया, आङो आंनि गोहो बोलोजों बा आंनि अननायजों, आंनि फंनै रावजों आङो बिथांमोनखौ आङो हेफाजाब होनो थाखाय आङो तैयार। आरो सोरबाया जुदि थाखा फैसाजों हेफाजाब होनो हायोब्ला थाखा फैसाजों हेफाजाब हो। आरो सोरबाया जुदि बेबायदिनो नोंथांनि रावजों अननो थाखाय इसोरा नोंथांखौ आशीर्बाद होदोंबा नोंथाङा नोंथांनि रावजों नोंथाङा हेफाजाब खालाम। बेबायदिनो नोंथांमोननि गोहो बोलोजों नोंथांमोनखौ जुदि इसोरा बोर होदोंबा बेबायदिनो नोंथांमोननि गोहो बोलोजों नोंथांमोना सासेया गुबुन सासेखौ हेफाजाब होज्लायनांगौ। आरो बेबायदिनो जोङो जेब्लायबो मोजां खामानिखौ मावनो थाखाय जोङो जेरैहाय जोङो खाबु नागिरो, मोजां फिथाइखौ मोननो थाखाय जोङो जेरैहाय खाबु नागिरो, बेबायदिनो जोङो सासेया सासेखौ हेफाजाब होनो थाखाय, जोङो गाहामसिनखौ मावनो थाखाय जोङो खाबुखौ नागिरनांगौ। आरो जोंनि साखाथि फाखाथियाव थानाय सासे सुबुंनिख्रुइ, मोनसे न'खरनिख्रुइ जोङो साबसिनखौ मावनानै बे इसोरनि अननाय, बिनि बोसोनखौ मावनानै दिन्थिनो जोंनि गोरबोआव जोङो बेबायदि जागायजेननांगौ। बेनिखायनो आङो दिनै बे सुंद' समनि गेजेरजों नोंथांमोनखौ बेखौनो थुलुंगा होबाय। दिनै जोङो थांनाय समफोराव गुबुनखौ हेफाजाब होनो इच्छा जादोंब्लाबो जोङो होनो हायाखैमोनब्ला दिनैनिफ्राय नोंथांमोना जाहाथे बे खाबुखौ नागिरगोन आरो इसोरनि आयेनखौ फालिनायजों लोगोसे बिनि बोरखौ नोंथांमोना नाजावगोन। नोंथांमोन साफ्रोमनि जिउआव इसोरा आशीर्बाद खालायथों। गोजोन्थों।